दाम होदों मेमोरि दाम होनायजोंल'थ' जाया नालाय मानो होननानै बुंबा माखासे दाबिबो खालामनांगोन साफ्रोमबो रायजो राजायाबो मिथिनांगोन बुजिनांगोन मानो होनना बुंबा रायजो राजाफोरनि माखासे सापर्टजोंबो जाहैगोन खारन जोंखौ जेन'बा मेमोरिल' दाम होनानै गभर्नमेन्टआ एक्सेप्ट खालामना खालामाखै हैनायजों लोगोसे सिरि थाबालाय बोरैथो जानो दा बेखौ इनकाउरिबो खालामफिननांगोन ना समाव खबरबो लाफिननांगोन ना होखाबाय मेमोरि दामखौ ओरैबायदि होखाबाय होननानै सिरि थायोबालाय बिसोराबो चान्ससो मोनगोन ओरैनो साबेसे बायदि केडारफ्रा थालांदों 2000 जनसिम थालांनानै दङ टटेलि आङो बेखौल' बुङो NDFB हिसाबैनो 1084 जन दङ दा बेयावहाय माखासे मेन हार्डक'र हिसाबै दाख्लै 200 जन सेलेक्ट खालामदों दा बेबो दिनैसिम भेरिफाइबो फैयाखै दिनै मोनफुंगोन ना मोनफुङा बेखौ बुंनो हाया मानो होनना बुंबा दाखालिसो फेरेंगा सारनाव हाबदोंमोन रन्जित बसुमतारीनाव बेयाव होनदों जाहैबाय बियो डिरेक्ट फेक्सन हिसाबै दाखालि जा ओंखारबाय किन्तु बिनि उनाव ओंखारा बुंनो हाया बे बाथ्राखौसो बुंदों जाहैदों मानो दायथ' लाखो बिथाङा बिदिबा बे गासिबो बाहाय जोंहा खुनु राजनितिकनि खोथा गैया आरो नै दाखालिसो माखासे जेलाव थानाय फेमिलिफ्रा थांदों होनैदों रायज्लायहैदों बिथांजों होमबा मा होनदोंनो नोंसोर गासिबो बिपिएफजोबसो ब्रा होनबाय जाहैदों दुखुनांथाव बिराद लासिंसिं जोंखौ लानानै राजनितिगिरि जानो नागिरदों नामा बेसे समनिफ्राय राजनितिगिरि बिथाङालाय बेसे गोबावसो राजनितिखौ ओंखारनायालाय बेफोरबादिखौ बाद होनानै मावनांगौ खामानिखौ जोङो थाबैनो मावजानो जोङो लुगैयो आरो बेल'नो जोंनि बुंनांगौआ जोङो मोनसे नोजोर होयोबा नुनो मोनो कि बिटिसि सुक्ति जानायनि उनाव माखासे बिएलटिफोरनि केडारफोरा पुलिस बायदिसिना साख्रिफोरावहाय हाबनानै थानो चान्स मोन्दोंमोन आरो खिन्थु नैबे बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय NDFBफोरनि जिथुनाखि केडारफोर बिथांमोनखौ जोङो बेफोरबायदि साख्रिफ्राव सुबिदा होनाय जायाखै बिनि सायाव मा बुंनो सानो दा बेखौनो बुङो बिटिसिआ मालाय बिटिसि एकर्ड खालामग्राया गावसोर गोजा एक्स बेल्टि गोजा ज' खालामनानै मालाय मोजां रोखोम खालामदोंबो सिक्स हाबदों आरो बेजों लोगोसे गावसोर गोजानो एक्स बेल्टि गोजानो मोनसे पलिटिकेल हान्जाबो जोनोम होनो हादों आरो बिसोरना मोजां रोखोम थांनानै थालांनोबो हादों सान्थि भाबै बिसि फिसाजों आरामसे थालांनो हादों आरो दाबो जोङो जेन'बा जों गरिब हिसाबै जोङो एक्स बेल्टिफोरनाव खावलायोबा दिनै एक्स बेल्टिबा हरबावोसो एसे एनैखौ सयज'खौ दिनै जोंना बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मानो हराखै खारन जोंना मानो होनना बुंबा एक्स NDFB गोजा आलदायै एकर्ड खालामनो मोनाखै जयै लगाय लथाय ओरैनो हाखु दावरा माने सोरनिबा फिदिंनायाव सोरनिबा माखासे सोलोनि गेजेरजों मोजां रोखोम एकर्डा जायाखै एकर्डनि माबाखौ सिस्टेमखौ लिरनानै लाखाजोबदोंमोन नाथाय बे एकर्डनि सिस्टेम बादि जायैयावनो जोंना दिरेन सारा दुखु मोनो आं बेखौनो बेखेवो साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन नोंथांमोनखौ साख्रिखौ होबाय नामा नोंथांमोन साख्रि होनो होननानै बुंदोंमोन न'खरै बार होबाव न'खरै रायजो राजाफोरखौबो न'खरै गासिबो साख्रि मोनजोबगोन बे बाथ्राखौ बुंबावदोंसोमोन दिनै गहरे बहा होनो एक्स NDFBफोरनोनो कयेकजननो होनो हायाखै सासेबो होनो हायाखै न'खरै माहाय होनो बिथांमोना खुगाजों जाग्रा होननानैसो आं सानो नोंथांमोननि केडारफ्रा साबेसे केस नांनानै दं दा जोंनियावथ' केसा बहुद दङ दानो मथा मथि केस हाजिर मारिनांनायाथ' दाखालि समाव खमसे खम 4000 जनसिम दङमोन दाबो खमसे खमथ' 1000 जनसिमा दङ बे आरो NIA जोंना दङ NIA दङ जोंना जाहैबाय 53 जन दङ दिनै बिसोरखौबो रिलिज खालामाखै खुनु संबिधानाव गैया दिनै एकर्ड जानानै दिनै जेन'बा सोरबा जेलाव थाबाय थानांनाय खुनु सिस्टेम गैया दा दिनै जेलाव एथ' बुरजा मानसि थानानै 53 जन थानानै दिनै सान्थिया फैबाय होननानै बिथांमोना माखौ फोरमायनो नागिरो सान्थिया फैदोंना फैयाखै रायजो राजाफ्राबो नुगासिनो दङ अबहाबा थां गारि मथर गाखो बयबो पाब्लिकफ्राबो रायलायो बा बयबो सावरायो NDFBफोरखौ दंस' खालामजोब्बाय बिथांमोना होननानै बुङो खिन्थु बे बाथ्राया नंमारगौना नंमारा बिथांमोनासो मिन्थिसिगोन दिनै जोंनि साननायावथ' नंगौ पाब्लिकफ्रा जेखौ बुंदों जों बेखौनो नंगौ मानो होनना बुंबा जोंनि जेनाखि समयसा जोंनि जे थासारि जोङो दिनै सासे बिबायारिजों समान जानानै थानांदों होमबा बे समयसाया मा सान्थि फैमारदों नामा होमबा जोङो सान्थिखौ मोनाबा जोंनो सान्थि सक्ति होननानै जोंबो गनायनो हानाय नङा नोंथांमोननि केसखौ मानो मावाखै बा मानो देरि जादों आरो मोनसे खोथा जाहैबाय बिथांमोना बुङो कि केस उइथड्रनि खामानिया जागासिनो दं प्रसेसआव दं होननानै मानो जायाखै केस उइथड्रनि सायाव आंहा बेखौल' बुङो ओरैनो फिसा केसखौ बिसोरो खालामनाया एक्सुवेलि जोंनि आसामनिखौ खालामदों दस्रा स्टेटनिखौथ' हाखायाखै आरो जोंनि आसामनिखौ खालामदोंब्लाबो मानो होनना बुंबा माखासे केसा एसे गिदिर दङ खुनु दासिमाव दिनै बिटिआर एकर्ड जानानै बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय दिनै बेहाय खुनु गिदिर फिसानि खोथा गैला बोसोरसे बोसोरनैया लिर जानो हागौमोन
बा बोसोरसे बोसोरनैया जोंबो दैज' खालामनानै दङमोन दिनै बोसोरथाम बोसोरब्रै बारलांनानै जों बेसेबां दैज'खौ खालामनानै थाबाय थाबावनो हानो बाहाय खुनु संबिधानावनो गैखाया एकहर जानायनि उनाव मानसिफ्रा खस्थ' लाबाय थानांनाय मानो होनना बुंबा गावसोरासो बिनि खुसि जोंहा दिनै गाबगु खुगैयो जोङो बेसेबां दिन थांबावनो बेसेबां नेबाय थाबावनो जोङो जोबजानायखौ लुगैयो आरो जोंनि सायाव बुंबावोसो बिसोरो नागालेण्ड स्टेटआव जनाखि दस्रा स्टेटआव गोनांफोर बिसोरखौ ट्रेन्सफारनि खोथा बुंदों खिन्थु ट्रेन्सफारनि खोथाखौ जोङो बिसिनि एडभान्सनो जोङो उकिलजों रायज्लायनाय उकिलाबो होनो हाया आरो आसामनि उकिलफ्राबो होनो हाया मानो होनना बुंबा जोंनि आसामावबो खुनखा माने दिल्ली बम्बेफोरनिफ्रायबो बा महाराष्ट्रफोरनिफ्रायबो अनेक गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायबो बेयाव हमजानाय दङ बिथांमोनाबो बेयाव फैनानै दिनै हाजिर जाफैनाङो बिसोरबो ट्रेन्सफारखौ हायाखै बे बाथ्राखौ फोरमायो दा बेखायनो बिथांमोना गमामायैनो नंमारगौखौ होनदों ना नङैखौ होनदों केस ट्रेन्सफारनि सायाव आं बेखौबो बिथांमोनाव सोंथि खालामो नोंथांमोननि माखासे दैदेनगिरिफ्रा दाबो जेलाव दङ जेलाव दङ बहुद लेदार दङ मानो होनना बुंबा जोंना डिआर नाब्ला सारबो दङ आरो डिआर नाब्ला सारनि फेक्सननिनो माखासे सेक्रेटारिफोरबो दङ बहुद गिदिर दङ आं बेखौनो खावलायहरो जाहाथे माने बयखौबो समान भाबै समान मेगनजों समान नोजोर होनानै नायो आं बेखौनो खावलायहरो आरो बिथांमोननिसिम जाहाथे माने कयेकजना खस्थ'जों बा दुखुजों सोलिनानै थानाङा बयबो माने मिनि खुसि बिसि फिसाजों बा बिदा फंबाय बा बिमा बिफाजों गोजोनै माने थांनानै थानो हायो आं बेखौनो फोरमायहरो लोगोसे जोंहा बेनो मानो होनना बुंबा जोङो रिहेबिलिटेसनखौ जों मोनफुंजोबाखै दिनै जेन'बा एनडिबिखौ लानानैनो मोनसे एकर्डा जानानै फैदों बा सान्ति सुक्तिया जानानै फैदों दिनै एनडिबिया सान्ति मोनदोंना मोनाखै सान्ति जादोंना जायाखै बिथांमोनहा बुंबाय थायो सरकारा सान्तिया फैबाय होननानै दिनै बुंदोंमोन जेन'बा एनडिबिया जेन'बा बिदा फंबाय बा बिमा बिफा बा बिसि फिसाजों सुखु गोजोनै मोनजासिगोन दिनै सुखुखौ जों मोनजादों ना जोङो गाबै जोङो संसारखौ जानांदों दा बे हिसाबै जों बुङो दिनै केस उइद्र'नि खोथा बुंदों केसखौबो जोंनिखौ उइद्र' खालामजोबाखै मानो होनना बुङोबा जोङो नागालेण्डफोर मानि थांनाङो दा दिनै जोङो बेखौनो लादों ज' फेक्सन गासिबो फेक्सन एनडिएफबि एनडिएफएस एनडिएफआरडि एनडिएफपिडि जोङो ज' जानानै जोङो बेखौनो लादों जोंनो सान्ति जुदि सान्ति सुक्तिया जानानै फैबायबा जोंनो सान्तिखौ नांगोन सान्ति भाबै जोंनो थांनानै थालांनो हानांगोन दा सान्ति भाबै जोङो थांनानै थालांनांगौबा जोंहा मा नांगौ होननानै बुङोबा जोंनो रिहेबिलिटेसनखौ नांगोन मानो होनना बुङोबा जोंहा एनडिएफबि हिसाबै जेबो गैया रावनाबो हा हु गैला दिनै सोरबा हमजादों सोरबा माबा मोनसे जादों बेफोराव धोन सम्पति गावबा गाव धोन सम्पतिखौ सिलिंखार खालामना लाजोबनांदों दा बे हिसाबै आङो बेखौल' फोरमायो मानो होनना बुंबा जोंहा धोन सम्पति थांजोबनाय हिसाबै जोंनि बिखायाव एसेबाबो खामनाय थायो गाबखांनाय थायो दिनै कयेकजनाल' मानसि जानानै कयेकजनाल' धोनि जानानै जोंहा मा गोजोननाय दङ